guys, बेसेबांबा गोबावजों दिनैसो गोदान भिडिअ लाना फैलायबाय टाइम मोनाखैमोन भिडिअ खालामनो गोबाव जाबायमोन बानाया दिनै गोदान बोसोरनि नामै मोनसे भिडिअ लानो सानदों आरो ये बड़ी अच्छी बात कही आप ओमफ्राय लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आङो दिनै गामिनि सेंग्रा सिख्लाफोरनि पिकनिक जाहैदों आरोना बै हाजो सेराव सेसायाव आं बेखौ देखायगोन ओमफ्राय दायो आं थांगासिनो दं नालाय ओमफ्राय थांनाय फैबायनो आं भिडिअ माबा खालामबाय गोबाव जाखाबायमोन आं भिडिअ होनो मोनिया ओमफ्राय आंनि भिडिअखौ दिनैसो आरो गोबाव जाबाय सोरबाबा नुवाखैबो जानो हागौ नालाय ओमफ्राय भिडिअखौ आंनिखौ जुदि मोजां मोनोबा इन्टारेस्टेड दंबा शेयार खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामना होदो सोरबाफोर गोदान दंबा भिडिअखौ देखायलांबाय थानोसै ओमफ्राय जों दा थांगासिनो दं नालाय नै लोगो सासे दं ने गोदान बोसोर जोङो पिकनिक जानो थांगासिनो दं नै लोगोआबो ओमफ्राय ओंखारनानै ससे ओरै थाबायबोबाय पिकनिक जानाय थिगसे थांसिगोन नालाय नै दैया बेयाव ओरैनो जादों बेयाव गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा बेयाव जिरायनानै दं दा बेयाव जों फैबाय नै बेयाव जइन जाहैसै बिसोरजों मजा नहीं आ रहा है Ay,